हेपि शिवरात्रि फुजा नै लोगोफोर शिब फुजानि आपेल आंगुर फिथाइ सामथाइ ओमफ्राय नै बेवहाय सोमदों बुट माइरं सबाय ओमफ्राय सोखाबाय आङो आलारि बाथि नै थाव थालिर बिलाइ गय फाथै लाखाबाय ओमफ्राय नै बेवहाय दङ थालिर गथा ओमफ्राय बे जाबाय आलारि बाथिनि खुन्दुं बे धुप ओमफ्राय सलाय दङ आरो बेवहाय ओमफ्राय आं दा बेखौ प्रसाद बानायनोसै नै नालेंखराबो हाखावनांसिगौल' नै लोगोफोर शिब फुजायाव थांनो जोंहा ओंखारखांबाय ओमफ्राय नै बेवहाय लोगोफोर नेदों माखासेखौ जों साथामाल' रेडि जानानै दङ नै नै गासिबो फैजोबनानै थाबायगासिनो जों दा फुजारियाव थांनो भुट जादों दिनै अराखै नुवाखै नुबाय आं भुट जादों दिनै भुट नों गाखोनो दंफाङा मोनफैबाय नै लोगोफोर मन्दिरावहाय नै थफ्लाया जा गिलिर बारा मानसि गैयागोनदांहाय देग्लाय खुलुमखांबाय नै लोगोफोर सेस गोलोमजोब्बाय मेथाइ जानोसै जों फुसका जानो बायनानै ला दे परता जानो नागिरबाय नै परता जोबखाबाय दा ओइ रन्जि आयो खुबैलाय गासिबो खोलैजोबलाय ओइ दे देलाय नै जा फुजा होनानै प्रसाद जाफैबाय न'आव फैनानै जाफैबाय नै बेरायहैबावनोसै नै जा फुजानिफ्राय फैनानै आंथ' एसे हांसुं मानसि मथाथा जाखोलै आङो मेगनफ्रानो नुला